होनदों? नोंहा ओरैनो फैदों बेरायफैदों? हा? लजिंनिफ्राय? लजिंनिफ्राय? मा लजिंनिफ्रायलाय मा खारखुमाबोनांगौ? आं दा बर' बाजारनि महालय फुजायाव दंफैयो। नैबे मेन गेट बेजों डाइरेक्ट हाबबानो सिनेमा हल दङ, एक्सप' दङ, ओमफ्राय थियाटारनि लुगासिनो। बे डाइरेक्ट हाबबानो नायहैनो हागोन। दा जों मन्दिर नायहैनो नागिरदों। गथ'फोरनि गेलेनाय नै बेनो नैबे मन्दिरनि गेटआ। ओरै हाबबाय ओइलाय मन्दिरा। नै नायलांबाय थादो नोंथांमोना। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर। बेबायदिनो भिडिअफोरखौ नायलांबाय थाबानो जाबाय। नैबेनो मन्दिरा लोगोफोर। नैबे मन्दिरनि खाथियावनो ओरै फानग्रा आरोखि। नैबे मन्दिरनि खाथियावनो ओरैबो फिल्मबो देखायगासिनो ओरैनो लांदाङाव। औ टिकेट दानलायनाङा लोगोफोर, ओरैनो गोसो बायदि नायफैनो हागोन। आंबो फैफेराखैमोन, दिनैसो फार्स्ट टाइम महालय फुजायाव। लटारि दङ। नै जाग्रा लोंग्रा जायगाफ्रा। फैदो गासिबो एन्जय खालामफैदो खनसे। मा नांगौ नै बायनानै लाफै लोगोफोर। लंपेन्ट नांगौ ना, गस्ला नांगौ ना, मा नांगौ गासिबो दंजोबो। मानि साइज नांगौ, काप नांगौ ना मा नांगौ। नै जाग्रा लोंग्राफ्रा। नै जानो गोसोबा थाब फैदो जादो। सिनेमा हलफोर नायफैदो। मा होनदों? नोंहा ओरैनो फैदों बेरायफैदों? हा? लजिंनिफ्राय? लजिंनिफ्राय? मा लजिंनिफ्रायलाय मा खारखुमाबोनांगौ? बिथाङाबा होगासिनो नै जागासिनो। नोंथांमोनाबो बेबायदि एन्जय खालामफैदो। नायलांबाय थादो। नै बेसे साइज दङ। नायलांबाय थादो। ओमफ्राय नै जाग्राफ्रा जुखामफ्रा नैबाव नाथुरनि माबा आसार दङ। नाथुरनि आसार नै। मा? बाव नाथुरनि आसार दङ। ओमफ्राय बेयाव आसान एरिबो लायो आरो नै दख'नाफोरखौ साइज दं। जाग्रा लोंग्राफोरखौथ' बुंनांला लोगोफोर, नै देलायग्राफोरखौबोथ' बुंनांला। गासिबोआनो मोनजोबखायो। नै आसारफ्रा। मानि आसार नांगौ थाब लांफै लोगोफोर। नै मादै मोनाबा बायगासिनो नै। नोंस्राबो थाब लांफैदो लोगोफोर। हाथाइनि नैबे नै बाजै मोनाबा इन्जय खालामगासिनो मालाय। गावनि देलायग्राफोरखौ बायनानै लागासिनो। नोंस्राबो थाब लाफैदो। फैदो आरो लानानै थांदो, फैदो आरो लानानै थांदो। खमावबो मोननो हागौ लोगोफोर एसे एनै। गस्लाफोराबो साइज दंथारो नै। गासिबो काप दखानानो। काप, गस्ला, बांसिन नुनाय मानि मेथाइ होनो ना लादु होनो नोंसोरो? दिनै भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनगोन।